मर्निं टु अल बड' क्राइम निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ क'क्राझार बिजिरसालिया पस्क' एक्टनि सिङाव सासे सुबुंखौ 20 बोसोरनि साजा फोसावदों। क'क्राझार सत्र बिजिरसालिया सासे सुबुंखौ आथोनारि दायनिफ्राय खुदियाफोरनि रैखाथि पस्क' आयेननि सिङाव 20 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों। 2014 मायथाइनि मोनसे आथोनारि गाग्लोबनाय केसनि सोमोन्दोआव उफ्रा सत्र बिजिरगिरि लोगो जर'खा बिजिरगिरि पस्क'आ बे रायखौ होदोंमोन। क'क्राझार सदर पुलिस थानायाव केस नं 206/2014 महरै रेजिस्टार खालामजानाय केसआव देबजित बर्मन मुंनि दायनिगिरिया सासे उन्दै हिनजावसाखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिदोंमोन। अजदखौ गाग्लोबजाग्रानि बिमा-बिफाया होदोंमोन, जायनि जाहोनाव बर्मनखौ भारतारि साजा आयेननि धारा 376 नि सिङाव खानाय जादों। जोबथेसालिनि साजानि अनगायैबो बिजिरसालिया दायनिगिरिखौ 30,000 रां जुरिमाना फोनांदोंमोन। जुरिमाना होनो हायाब्ला आरोबाव 1 बोसोर जोबथेसालियाव थानांगोन। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव जर'खा रायजोआरि बिजिरगिरि मनजित कुमार घोषआ बुंदोंमोन दि बिजिरसालिया सासे उन्दै गथ'सानि हेंथायै मुगैथाव दायनि थाखाय दायनिगिरिखौ 20 बोसोरनि साजा होनानै नियाय होदों। 14 मे 2014 मायथाइयाव रेबथुमनाय गसरआ दा गावनि थार थिरांथायाव सौहैबाय। नैथि खौराङावनो दङ क'क्राझाराव मेलेरियानि बेरामि बांनाया गिथावना थासारि सोमजिहोदों। सप्तासेयाव 2 सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोन्दों। आसामनि क'क्राझार जिल्लायाव बे बोसोराव मेलेरियानि बेरामिफोरा गोख्रै बांदों, जाय गोब्राब सावस्रि साननायाव सोमजिहोदों। 2023 मायथाइयाव मोन्नाय 256 केसनि रुजुनायाव 20 नबेम्बर 2024 मायथाइसिम सोमोनांथाव 1991 केस रेबगान्थिनाय जादों। दुखुनि बाथ्राया बेनोदि थांनाय सप्तायाव सासे 4 बोसोरनि हिनजावसाखौ लोगोसे 2 जिउ खोमानांदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बावैसो जालांनाय मोनसे जाथायाव क'क्राझार सदर पुलिस थानानि सिङाव थानाय एथुगाव गामिनि थागिरि 27 बोसोर बैसोनि जरसार औवारिया मैया फुङाव बेरामिजों रुंसारि जादोंमोन। औवारिखौ 19 नबेम्बराव MRM देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय हामफिननो हायाखैमोन। गिथावना बांनायनि सायाव क'क्राझारनि जिल्ला मेलेरिया मावख'गिरि ड पि ब्रह्मआ रोखा खालामो दि बे बोसोरारि जानुवारिनिफ्राय जिल्लायाव 1901 केस मोननाय जादों। बिथाङा क'क्राझारखौ आसामनि गोजौ खैफोद गोनां जिल्लाफोरनि गेजेराव मोनसे होनना सिनायथि होदोंमोन, गुबैयै भुटाननि सिमाजों नांजाबनाय साहायारि ओनसोलफोर, जायखौ मेलेरिया जाथावना ओनसोल होनना मानिनाय जायो। बिबानगिरिफोरा थागिरिफोरखौ सांग्रां थानो आरो होबथानायनि राहा लानो खावलायदों। थामथि खौराङावनो दङ आसामनि सालाकाथि एनटिपिसि प्लान्टआ गुबुंले जानायनि खैफोदखौ लानानै रायजो-राजाफोरनि खुद्रिसारनायजों मोगा-मोगि जानांदों। सालाकाथियाव एनटिपिसि थार्मेल पावार प्लान्टआ ओनसोलारि थागिरिफोरनि गेजेराव गुवारै जिंगा सिखांहोदों, जायफोर दाबि खालामो दि बेनि खामानिफोरा बिसोरनि आबहावा आरो जिउ राहाखौ खैफोदाव खोख्लैगासिनो दं। खाथि-खालानि फ्राय 15 गामिफोरनि आबादारिफोरा प्लान्टनि पाइपलाइननि गेजेरजों हगारनाय रासायनिक दाखोर-दालाफोरनि गिख्रंथाव गोग्लैनायजों जुजिनांगासिनो दं। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गुबुंले जानायनि जाहोनाव फुख्रिफोराव गोबां नाफोर थैदों, आबाद फोथारफोरखौ सिलिंखार खालामदों आरो गुबुंले दैखौ बाहायग्रा जुनारफोरनि गेजेराव बेराम जादों। सासे जायगानि आबादारिया आबाद आरो जिब-जुनारनि गोबां खहा जानायखौ मुंख'नानै दुखु फोरमायो दि थासारिया गिख्रंथाव, जाय बिसोरनि जिउ राहानि सिनस्रि। बांबोनाय अजदफोरनि गेजेराव गामियारिफोरा गुबुंले जानायखौ बाङाइ खालामनो आरो बिसोरनि गाहामखौ रैखाथि होनो थाखाय एनटिपिसिनिफ्राय थाबैनो राहा लानो दाबि खालामनानै हेंथा दिन्थिफुंदोंमोन। सोमावसारगिरिफोरा गोख्रोङै बुङो दि रासायनिक दाखोर-दालाया खालि आबहावाखौल' खैफोद खालामाखै, नाथाय रायजो-राजानि रैखाथिनि थाखाय थोंजों खैफोद लाबोयो। थागिरिफोरा एनटिपिसिखौ सांग्रांथि होनो मोनसे गोख्रों जोबथा रादाब फोसावदों दि जुदि फोसाबनायनि राहाफोरखौ थाबैनो मावफुंनाय जाया, अब्ला बिसोरो हगारनाय पाइपलाइनखौ बन्द खालामनानै आयदाफोरखौ गावसोरनि आखायाव लानाय जागोन। दङ हिमन्त बिश्व शर्माया आसाम आयेन आफादाव गोदान सुबिदाफोर बेखेवदों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बृहस्पतिबाराव आसाम बिधान सभानि न'नि सिङाव मोनसे कमान्ड एन्ड कन्ट्रल सेन्टारजों लोगोसे गोबां खाबुफोर बेखेवदों। मोनसे हाइ-टेक कमान्ड एन्ड कन्ट्रल सेन्टारनि अनगायैबो, गिबि मन्थ्रिया गोदो-गोदायनि आसामखौ दिन्थिनाय गंसे केफेटेरिया आरो बाला अन्थाइनि मन'लिथ खुन्थियाफोरखौ बेखेवदोंमोन।
सीएम शर्माआ बिधान सभा न'खौ गोदान मुगायारि खालामनायाव बिसोरनि बिफावनि थाखाय बुंथिगिरि बिस्वजित दैमारी आरो मावख'गिरिफोरनि नाजानायखौ बाख्नायदोंमोन। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गावनि एक्स हेन्डेलआव लिरदोंमोन दि ACMD@हिमन्त बिश्व शर्मा दिनै आसाम आयेन आफादनि न'ब्लाङाव गोदानै गायसनजानाय कमान्ड एन्ड कन्ट्रल सेन्टार, स्मार्ट पल, डिजिटेल करिडर आरो मोनसे केफेटेरियाखौ बेखेवदों। बेनि उनाव मोनसे बाला अन्थाइनि मन'लिथ खुन्थिया बेखेवनाय जादोंमोन, जाय कछारी साम्रायजोनि जोबोद समायना शिल्प आरो जारिमिनारि उनमोनथायनि नेरसोन। सोलिबाय थानाय मिरुफोर, सीसीटीवी केमेरा, वाइ-फाइ हटस्पट, डिजिटेल दिन्थिफुंनाय आरो रायजोआरि थं खुन्थियाफोर गोनां गोदानथार कमान्ड एन्ड कन्ट्रल नेटवर्कखौ आयेन आफादनि बिथायारि सानज'थायखौ बांहोनो थाखाय डिजाइन खालामनाय जादों। एससीएमआ फोरमायदोंमोन दि बेफोर हाबाफारिफोरा आसाम एसेम्बलि आखा-फाखा आरो दावगानायखौ मख'जाथाव महरै बांहोगोन। बिथाङा गोसो होनानै बुंदोंमोन दि बेफोर हाबाफारिया बिरोंदामिननि गेजेरजों आयेन आफादखौ गोदान मुगायारि खालामनो मोनसे गुवार नाजानायनि बाहागो आरो लोगोसे आसामनि धोनि हारिमुआरि उनमोनथायखौ संरैखा खालामनाय। एसेम्बलि न'नि सिङाव कछारी किंडमनि मन'लिथिक खुन्थियाफोरनि मोनसे रिप्लिका बेखेवनाय गोजोननाय फोरमायनानै गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि बे फसंनाया हारिसायारि हारिमु आरो उनमोनथायखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायनि थाखाय मोनसे अरायथा रादाय होनायखौ दिन्थियो। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।